खोनासं लोगोफोर, जुलि जानायानो मोजां मोननायनि जोबथा थांखि जानो नाङा। खोनासं लोगोफोर, जिउआव जुलि जानायानो नोंनि मोजां मोनज्लायनायनि जोबथा थांखि जानो नाङा। मोजां मोनज्लायनायनि मुङाव गावनि जिउखौ बावसोमनायानो जोबोर गेदेर गोरोन्थि आरो गावखौ फेजेननानै लानाय। मोजां मोनज्लायनायनि मुङाव गावनि जिउखौ फोजोबना लानायानो जोबोर गेदेर गोरोन्थि आरो गावखौ फेजेननानै लानाय। नोंथ' आनज्रायलांगोन संसारनिफ्राय उन सिगां जेबो सानालासैनो। नोंथ' आनज्रायलांगोन संसारनिफ्राय उन सिगां जेबो बाथ्रा सानालासैनो। नाथाय नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंखौ खोमानांनायनि दुखुआव माबोरै सहायनानै थागोन? नाथाय नोंनि जोनोमगिरि बिमा बिफाया नोंखौ खोमानांनायनि दाहायाव माबोरै सहायनानै थागोन? बिसोरनि गोरबो बिखाया माबायदि थेर बेथेर बायफ्लेलांजोबगोन? बिसोरनि गोसो गोरबोआ माबायदि थेर बेथेर गावस्रालांजोबगोन? आरो नोंनि सायाव नुनाय गासै सिमां मिजिंफोराबो सेव हांगार जालांजोबगोन।